Sana bu bu होनना बुंनाया नोङो मबाइल लानायखाय रायलायाखै बुम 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 गारि सालायनाया दे रायलायफिनदो दे रियान दे रियान देलाय दे रियान दे मानो हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो ओमफ्राय दिनैहायबो आं नोंथांमोनजों मोनसे बुस्थु शेयार खालामगोन आं अर्डार हरदोंमोन माने बे साननैसोनि भिडिअ मा जाहैखो आं माने स्कुला बन्द नालाय बेनि थाखायसो सम मोन्दों नोंथांमोनजों आं मा बायदों मा बायाखै शेयार खालामनो थाखाय नङाबाथ' भिडिअ खालामनाया एसे गोब्राब जायो मानोना बिराद दिनखौहाय स्कुलावनो थानाय जायो ओमफ्राय बेलासिसो सफैनाय जायो नालाय ओमफ्राय दिनैहाय जोंना स्कुला बन्द आरो क्लास 10 नि बोर्ड एग्जाम जागासिनो बेनि थाखायनो बन्द ओमफ्राय बेनि थाखायनो आं सम मोन्दों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामनोसै होननानै आं भिडिअखौ बानायनाय जाबाय आं माने बिराद गोबाव सम जाबाय बेखौ आङो एप्रिलनि 28आवनो अर्डार हरदोंमोन बिराद गोबाव सम जाबाय ओमफ्राय दिनैथ' 18 मे जालायलांबाय दिनैसो सफैदों बुस्थुआ माने बियो दाख्लैनो सफैदोंमोन 15आवनो सफैदोंमोन दां ओमफ्राय अखा बिराद हादोंमोन अखा हानायनि थाखाय माने आंनिसिम बे पार्सेला सफैथ'वाखैमोन ओमफ्राय सानडेआवबो सफैगौमोन बिराद अखा लाबोगौमोन ओमफ्राय मानडेआवबो मा जाखो बिराद ओमफ्राय मानडेआवबो बिराद अखाजोंनो मोनासै ओमफ्राय आरो टिउसडेआवबो बिराद अखा बिनि थाखायनो माने अखा नङा टिउसडेआवथ' एसे अखा गाबायमोन ओमफ्राय गारिया गाज्रि जाना होदोंमोन नामानो बिनि थाखायनो सफैयासै ओमफ्राय दिनैहाय वेडनेसडे 18 मे बर' बिजों सान ना 18 मे बे खालि सफैदों आरो ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय ओरैनो दं नालाय आंबो न'आवहाय बिनि थाखायनो स' नै आङो जोमग्रा अर्डार हरदोंमोन मिश'आवहाय हरदोंमोन दा नायदिनि खुलिनानै जुदि फसायोब्ला नोंथांमोनाबो बायनो हागोन आं प्रडाक्टनि क'डखौहाय डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै चेक खालामबानो जाबाय जुदि मोजां मोनोब्ला आरो स' आंबो नायनोसै माबायदि सफैदों नै पिंक कालारनि जिनि आरो दै मोजाङानो खुलिना नायबासो मिन्थिगोन ना कालाराथ' माने जेरै आं बिहरदोंमोन बेबायदि कालारानो पिंक कालारनि बिहरदोंमोन नालाय नै बिदि माने आं मानि थाखाय मोजां मोनखो बे गाहायावदि नै बिदि खानाय दं ना दरि खानाय ना मा होनो बेखायनो मोजां मोनदों आरो नै बांद्राय गुवार नंखाया बेनि थाखायनो आं अर्डार होदों बेखौहाय ओमफ्राय जिङावहाय नै बिदि वाइट कालारनि बर्डार होनाय नै जोंनिया ओमफ्राय गेजेरावहाय फिसा फिसा बिबार वाइट कालारनि नै जोंनिया बेबायदि आं बेखौहाय बे खानायखौ जोंना दख'ना जों बिदि खानाय थायो नालाय बिनिखायनो बेखौहाय फसायबाय आरो आङो जेरै दख'नाफोरावहाय बिदि खाना होयो जोमग्राफोराव बेखायनो बिराद मोजां नुदों बिदि खाना होनायखाय बिनि थाखायनो आङो फसायनानै बेखौहाय अर्डार हरबाय आरो माने आंनो पिंक कालारनि नांखागौ कम्ब'सो नायगिरदोंमोन आङो मोननै खनसेयावनो मोनखानाय बाट बेखौ फसायनानै आङो बेखौनो लाबाय आरो मोजाङानो स' नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टावहाय बुंहर आरो जुदि मोजां नुदोंब्ला नोंथांमोनाबो लानो हागोन आं प्रडाक्टनि क'डखौहाय डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै चेक खालामबानो जाबाय नै बिदि एसेबां अखा हादों ओमफ्राय आंनाथ' एड्रेसा स्कुलनिसो एड्रेस नालाय थेवब्लाबो बियो स्कुल बन्द ओमफ्राय न'आवहायनो न'सिमनो फैनानै होफैनोसै होननानै न'सिम फैनानै होफैबाय आरो नै बिराद मोजां मोनबाय मोजांसो आं मोजां मोनदों नोंथांमोनाबा माबायदि मोनदों कमेन्टावहाय बुंहरबानो जाबाय आरो जिङावहाय नै बिदि वाइट कालारनि बर्डार ओमफ्राय बियो गुफुर माने बांद्राय बेरनाय नुवाखै आरो आगरखौहाय सिम्पोलैनो मोजांसो नुदों आरो आंनो इसिबां बिदि माबा नांखाया सिम्पोलखौनो नांगौ नालाय ओमफ्राय बेखौथ' बिराद मोजां मोनदों बे खाना होनायखौथ' बेनोमोन आरो ओमफ्राय आरो मोनसे बुस्थुबाव बेयो ब्लाशार मेकआपनि थाखाय इउज खालामो नालाय ब्लाशार क्रिम ब्लाशार बियो फाउन्डेसन फोनखांनायनि उनावहाय एप्लाइ खालामो ना जेरै कन्टरनि थाखाय एप्लाइ खालामो क्रिम कन्टर थायो थिग बेबायदिनो ब्लाशाराबो क्रिम ब्लाशार थायो नै केमेरायावहाय एसे माबा नुदों बाट बियो रेडबो नङा मा कालार होनो बेखौ पिचबो नंजोबा एसे बेबायदिनो आरो मोजां नुदों नै शेडआ 02 PSCनि बे ब्लाशाराबो शेडआ 02 क्रिम ब्लाशार फाउन्डेसन एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौहाय
स' बेनोमोन दिनैनिया नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टावहाय बुंहरदो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो स' दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय फ्रेन्ड्स see you in the next video